जोङो आबैलानियाव हाबहरगोन नालाय दा आबैलानि न'खौ मोनबायानो दा लोगोफोरजों दा नै हाबबाय हाबनानै बेनिफ्राय दसे जिरायबाय जिरायनानै बेनिफ्राय लोगोफोर साहा लोंबाय नोंथांमोना नुगोन आरो लोगोफोर नै आबैला माने थाव फिथा खावना दोनदों जोंनि थाखाय हाय गाइस नै फट' खेंजोब्बाय गासिबो दा आदै मादै गासिबो आधा स्कुटिदो आधा गारि आबैलानि न'निफ्राय ओंखारनानै दा आरो न'खरसे हाबासालु थांनायनि सिगां जोंहानो आबैनि बिदा लानियाव हाबैनो दा माने आबौ जायो आरो जोङो ओमफ्राय बिसोर मामा जायो इसोरनि मामा आदैमोननि मामा लानियाव मादैमोननि मामा लानियाव हाबैनोसै दा बिनि उनाव हाबायाव हाबहैगोन आरो नायलाबाय थाबानो जाबाय बिदिबो ओइया सबे नायला ओइया माइनाय तिक्लि माइनाय नुवाखै ना मामि उननि सानिया मामि ए खासे आदै नैबेबो आदै आरो खासे आदै थांग्रोबाय स्कुटिदो ज' लोगोफोर नायलाबाय थाबानो जाबाय आरो लोगोफोर नोंथांमोना साबस्क्राइब खालाम दाबावलां आरो लोगोसे हायोब्ला मोजां मोनदोंब्ला आरो माने लाइक खालाम दाबावलां आरो कमेन्ट खालामदिन दे बिदिब्ला नायलाबाय थादो नै दा लोगोफोर जोङो आबौखौ नायनोसै न'खौ मोनफैबाय आरो बिराद मोनसे हांगामा जाबाय ओंखारदोंनो जोंहा मादैनि सेन्देला माने गबाय दा नैया नै लोगोफोर दा आबैलानि उनाव आबौलानि मोनफैबाय ओरैनो आबै जना दोङो आबौ जदोंबा खाम जादोंमोन नामा नै आबौआ बेखौनो जानो हागौ नाया जानोबो हाया जाखामबो फायजोबदोंनो बिदानिफ्राय फायनायालाय लोगोफोर बे नुनाय आबौआ माने जोंहा आबैनि बिदा साथामना आबैनि सानैया थैबाय दा नैबे बिदा गेजेरा दङ दा एसे देहाया हामा जाबाय थादों ओंखायनो माने आदै मुगा खबर लाफैबाय मादै मोना दा नै आबौजों एसे रायलायनोसै आबैनि बिदा जोंहानि आबैनि आबौ आं आबौ जायो दोनसैना आबौ थाब दे मोजाङै था गासिबो ओंखारजोब्बाय नैया हाबुन गानांदोंबोमोन एखिना पुरा आलासिनि लाइन गोजा आमाइ आबौ गोजा हाबैलासै मालाबा हाबसिगोन आबौलानि न'निफ्राय फैनानै दा जों नै हाबासालिसिम सफैबाय ओमफ्राय लोगोफोर नैबे हाबाया जाहैबाय जोंहा आबौनि बिनानावनि फिसाजोनि हाबा आरो जोंजों सोमोन्दो बिबो बिनानाव जायो आरो इसा बिमाया जोंहा आदै मादै जोंहा आइमुदों बेबो बिनानाव जालायबाय आरो जेनेबा दा जोंनि हाबैनोसै आरो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ माने जोबजासिम नायलांबानो जाबाय मोनसे इन्टारेस्टिं दङ आं सासे एक्टरखौ लोगो मोनदों अलरेडि नोंथांमोना मोनथिखादों लिरनायखौ स' माने आं बेखौ मिट खालामनायखौ नोंथांमोनाबो नायलांदो आरो लोगोफोर नैबे जाबाय खैनानि बिब' माने आंनि आब' जाहैबाय जों उन्दै समाव सानैजों बिराद लोगो जायोमोन आंनि क्लास मोनसे ना मोननै गिदिरमोन आरो गंसे फरायसालियावनो फरायोमोन आं जेब्ला आबैलानो थाबा माने बिसोरनाव थांबाय थायोमोन आं बै समावहा ओमफ्राय लोगोफोर आं जि गाज्रिखा माने आब'खौ आङो ओरैनो खुदुमनो ओरैनो माबा खुदुमहरबाय आरो माने गोबावदो लोगो मोननाय बिराद एक्साइटेड गाहाम नांदों माने सिगांनि खोथाफोर गोसोखांनानै ओमफ्राय एकदम माबाया नांलायलायदों आंनिया लिपस्टिकानो ओमफ्राय लोगोफोर जोङो साहा लोंखांनानै जोंखौ माने दय सिरा जाहोबाय बे समावनो जोङो मुंदांखा बर'नि एक्टर धोरोम खुंगुर मिस्टार ग्लबेल बडि बिल्डारखौ लोगो मोनबाय बिथाङा मालाय बिफाखौ साबखांबाय थादों ओमफ्राय आङो लाजि बांसिनबाबो बिदों माने फट' माने भिडिअ लाहैबाय आरो फट'खौथ' लानाय जादों एसेबाबो नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय बिराद मोजांखा रियेलाव ओमफ्राय आरो आं भिडिअखौ उनावहा लाबाय थागोन उनाव बारा लानाय जाया मानोबा उनाव माने लोगोबो मोनफिनजाया ओमफ्राय नैसो जाबाय जोंहा आदै मादैमोननि बिब' बिनानावनि बे धोरोम खुंगुरनि नैबे गेदेरा गुफुर इलान धोरोम खुंगुरनि माबा जायो बिमानै जायो ओमफ्राय नैया दा नैबे मा होनो मा खिथिसाव नैबे आबैनि सोरो दा मालाय जमा जलायनानै बिब' बिनानाव
बिब' बिनानाव आरो जेनेबा जोंहा आबौनि बिनानाव फैदोंना बिनानावनि फिसाफोर आरो माने दोरोंखौनि बिबथैबो फैदों स' माने बिथांमोना गोबावदो लोगो मोनलायना ज' खेबसे माने रायज्लायज्लायबाय सल' नैबे जाबाय आबै माने खैनानि मा होनो बिबै जायो आरो बिमानि बिबै आरो नै बिबौ लानथिं माबा बिफा लानथिं नङा माने जोंहा आबौनि बिनानाव जायो बियो ओमफ्राय खासेयाबो नैबेबो नै दा नुगोन नोंथांमोन नैबे लांगा गाननाय आरो नैबे गोदनायाव हि गोज्जा लानायाबो आरो नैया बे दख'ना गाननाया माने आबौनि बिनानाव गाजा इसोरो माने जमा मोसाजालायदों जोंहा मादैमोना बिसोर रंजाबाय माबायावनो फुरा माने गेजेरावनो आरो बेहा गोबाव लोगो मोनलायबाय नालाय आबिया तामान मोसानायाव उस्तादखा बियो नोंथांमोना नुदों दे थां गेजेराव थां केमेरा हामनि मोसाजोबसै नै दसे रंजाखांनानै दा लोगोफोरजों ओंखाम जानो फैबाय नै अमा बेदर लादों आङो जोंहा मादैमोन अमाबो जाया बोरमाबो जाया बिसोरो ना जादों लोगोफोर जोङो खैनानो प्रेजेन्टखौ हैनानै जोङो दा खैनाखौ बिदाय होनानै न' फारसे माने आबैलानाव हाबहैफिननो गोनां दङ फिन दा खैनाखौ नोंथांमोना नायदो एसे देखायनोसै आं केमेराखौ मोजां हमनाय जायासै फट'बो गोबां देखांदों जोङो दा नैया खैना एसे नुदों नोंथांमोननो फट'खौनो होनांसिगोन आङो नङाबा गासैबो जयैनो जों फट' खेबबाय ओमफ्राय केमेरा माने बेयावहा केमेरा थिखांनाय दं बिसोरनिबो खेबबाय जोंनिदिबो खेबबाय नै आदैमोनजों मादैमोनजोंहा गासिबो दा नै आबिमोननि गामि मोनबायानो खाथि नालाय एखे गामियानोमोन गावस्राबाय आरो दा खाना बेलेग बेलेग जाबाय हेल' फ्रेन्ड नै दा लोगोफोर जोङो आबिला न' सफैबाय फैनानै बिदाय लाना फैनानै ओमफ्राय दा जमा दोङो एसे उनाव थांनोसै स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ गोलाव जागोन जानो हानाय आरो बेखायनो आंबो बेखिनियावनो दोननो सानबाय आरो फिन लोगो मोनफिनगोन नोंथांमोन गासैखौबो थेंक इउ बाय बाय